मोहनपुर विधानसभानि तंगमाकारी एडिसि विलेज तंगमा दयखला सिनियर बेसिक स्कुल और रंगनगो तंगो बेबगी खरक नैजिनै रोंसोरनाय रक तै रोंफोरनाय रक तंगो खरक बा रंगनगनि नुखुनि सिमिन नाये दुगलाम ताइलाम बेबंनो बायजाकमा बबहाय रोंफोरमों फोरोंजागि दं रंगनगनो नायखेनो सावै माने थाङो नबार वाते फाइमा जरा रंगनगो हाबै रोंसोरनाय रक सोलोंगैसि मांगला वाते मानजागै एप्रिल तालनि ब्रै सालमारियाव रंगनगो बेरायनाय नायखे खरक नै रोंफोरनाय रक फाया हेडमास्टर कलमजित देबरमा तै रोंफोरनाय राजीव देबरमा सुति नाजानि बागै बरफ फाया हनै सागा तै खरकसा रोंफोरनाय रनजित देबरमा रोंनक गोबाय बान्दारिबो गोरै जत क्लासरुमनो मयला रक जमकजा आबोनि बिसिङसे ओंगै दङ रोंफोरमु त्रिपुरा हास्तेव कताल कताल स्कुल तै कलेज दङ फियाबा गोसाम स्कुल तै कलेज रगबो हामक्रायनि सामुं नांगौ आबनो तै नायथायक्लायो हास्तेनि रोंबेदेग्र दयखला सिनियर बेसिक स्कुल ओंखा हेजामारा आइएस नि बिसिं खबजा de nong tam tam jingja sari ko bo school of hanya classroom bo joto hanya computer tong bagai ko taus ram na ko ne फोरोंनाय रक खरक बोसोर रक फोरोंनाय खरक बातong खरक बा पाँचजन तिनी पाँचजन अनि बिसिङो तिनी तीनजन तामले बगै फाइके तीनजन तै दुइजन आकै सुति थांखा तो मुं नोटिस से गोदोनि जराबो खोनि बायके सुति रक नाखा अबखौ अथॉरिटी न साजाक दा जायके एप्लीकेशन खालाम अथॉरिटी न साजाक एप्लीकेशन को नेके छात्र छात्रके खरक बोसोर रक छात्र छात्री 22 जन 6 to sinarot 4 to 8 जरा किताबो नरो हयतोबा रोंमन्त्रिनो जाते तातारि जाय खायो रोंनो खामखाय रतों हायजोबले गामि आमसे रगो गोबांमा गोरों गोरों थायो रोंनो खुलुक जायगा हयतोबा गाहामखाय सिकिरि जायगा गाहामखाय फुरिङा अबनो रोगिरक तामरक सानो मुसो सबसे तो गेमान मनसिन फोरोंगिं दं स्टाफ कम फानो स्टाफ तो तेब गोबां नांसिनो र कारण 1 to 8 जराबले ओंखाय जों 5 जन बाय काबा खायनिया ओंखाय बबो तै दुइ मासनि परे थानाय बिटिया आबन परे जों 4 जन आसिन हेडमास्टर मो अमरजित देबरमा अमरजित देबरमा